बतझरनि मंगलजारा कमिउनिटि नब्लाङाव दिनै इउपिपिएल राजखान्थि हानजाया जयनिं हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिबुंथियाव बुङो दि मुनमुन ब्रह्म बिथाङा सासे सालमुरा सेवनायसो। बे सेवनाय सालमुराखौ बुखुना गोदान साल बिफां गायनो नागिरदों होनना बिबुंथियाव बुङो। लोगोसे बुंबावो दि साल बिफांखौ गोदानै इउपिपिएल हानजाया गावनि आखाइजोंनो गायजोबगोन होनना गोख्रों बिबुंथियाव मख'बावो। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय मंगलजारा कमिउनिटि नब्लाङाव दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन हानजानि जेरै बारग' एनडिएफबि आरो एनएलएफबि हानजानिफ्राय जथायै 30 जन आखाइ हमफैयो आरो बिपिएफनिफ्राय 50 जनसो सोद्रोमाफ्रा आखाइ हमफैयो। लोगोसे ओनसोलारि सुबुंफोराबो गोबां आखाइ हमफैयो। गासै 90 सानि बांसिन दिनैनि हाबाफारियाव इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आखाइ हमफैयो। बिथां बसुमतारिया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। गोजोननाय मोनदों। बिपिएफनिफ्राय 42 सा दिनै इउपिपिएल दलाव जयन जादों। 31 इउडिनिफ्राय जोनोम जादों। बाखि एनएलएफबि एनडिएफनिफ्राय टटेल 68 ता जयन जादों। 60 सा। गतिके आइ एम भेरि हेपि दे दिनै बे हालामावहाय मुनमुन ब्रह्मखौ जोखांनानै जोगारनानै इउपिपिएल दोलोआव गोदान मोनसे मिजिंजों गोदान मोनसे जौगानायनि थांखिजों सोलायनायनि थांखिजों दिनै खामानि मावनो नागिरदों। मानोना मुनमुन ब्रह्मआ बे ओनसोलाव दिनै एमसिएलए लास्ट 17 इयार्सआवबो हाग्रामानि दैदेननायाव बे ओनसोला सरकारनि सिङाव दंमोन। हाग्रामाया बे ओनसोलनि बिजामादै खिन्थु बे ओनसोलखौ नायाखै। दा बावैसो बे लामाजों फैनायाव मोननै लामाखौ आं दालां मोननो मोनथादों। बे दालाङा ओरै चेकिं जादों। थारमाने हाग्रामाया जे बिनि बिजामादै जानानै बे ओनसोलनि बिजामादै जानानै बे ओनसोलाव जेबो मावाखै बे कनफार्म जाबाय। मानोना मुनमुन ब्रह्मआ नैबे गावनि समावहाय बावहाय लुनाय डिसि अफिसखौबो दाबो लुजोबाखै। थाखाखौ बिथाङा जाखोमाजोबनो नागिरदों खोमा। गतिके बिनि सायाव इनभेस्टिगेसन जानांगौ। दिनाव नोंथांनि बिगुमैनि दिनाव बे 17 बोसोर आरो दिनैनि +5 इयार्सआव मा मावनो हादों मा मावनो हायाखै जोंनो नोंथांमोना बिनि माबाखौ होनांगौ होननानै फिथाइखौ होनांगौ होननानै बिनांगौ। मुनमुन ब्रह्मआ गावखौ साल दंफां बुंनो हागौ। खिन्थु आं बुङो मुनमुन ब्रह्मआ नोंगौ साल खिन्थु दंफां माने मुरा सालसो बियो। जेरावहाय बे मुराया रोदा सेवोब्ला जेबो गैयै जालाङो सेवलांनो नागिरो। बेफोरबायदि गेसाव सालमुरासो। जों बेफोरबायदि सालमुराखौ बुखुनानै इउपिपिएल दोलोआ गोदान मोनसे साल दंफां गायफिननो नागिरदों। जाय जोंनि समाजाव गोदान आबहावा गोदान बार होगोन आबहावा सृष्टि खालामगोन आरो जोंनि समाजखौ हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान सिख खुनु डिफारेन्स गैयै मोनसे समाज गायसनगोन। बेवहाय टटेल 3117 सा दंबावो। बेनिनो 337 जोंना अलरेडि एप्रुभ जाखाबाय। बावैसोनो जों बिनि फैसाखौ राननो थाखाय थियारि जानानै